खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 10 दिसेम्बर खालाराव बन्दाफारा गामिनि 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिखौ फरेस्ट गार्डआ गुलि गावगारनायनि मुङाव खास्रि बिस्रियै गावथारदोंमोन आरो लोगोसेनो आरबि दैमारिनि बिमा मालबिका दैमारियाबो गोदोनायाव फरेस्टनि गुलिजों आघात जानानै दिनैसिम गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांनो गोनां जागासिनो दङ। नाथाय बेबायदि जाथाय जानायनि उनावबो दिनैसिम आसाम सोरखारनिफ्राय भुगिनांनाय नखरखौ खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै आरबि दैमारिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ गोरलैयैनो हगारनाय नङा होननानै सरकारखौ बिनि सायाव थाबैनो जास्टिस होनो थाखाय खामानि मावनांगौ होनना दाबि खालामो। मख'नो नांगोन दि दिनै खोला कामरुप जिल्ला एबसुनि दैदेननायाव 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिनि थार बिजिरनाय होनांगौनि थाखाय बख'नि बन्दाफारा आनसलिक जुनियर कलेजनि लांगोनानिफ्राय बन्दाफारा गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथारसिम मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव एबसु थुनलाइ आफाद आबो बर' जास्टिस एस'सिएशन जथायै गोलाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ जथायैनो खुंफुंनाय जादों आरो बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय आरो 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिखौ गावथारनायजों सोमोन्दो थानाय साफ्रोमखौबो साजा होनाय, उन्दै गथ'सानि बिमाखौ मोजाङैनो फाहामथाय होनाय आरो भुगिनांनाय नखरनो रांनि अनसुंथाइ होनाय, बेफोर मोनब्रै दाबिफोरखौ लानानै दिनै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे दाबिफोरखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि बिथांमोननो गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दुरामारि गामिनि रायजो राजाफ्रा दिनै गंसे दालां लुफुंनांगौनि दाबिजों गोख्रोङै सोमावसारदों। रायखांनो नांगोन दि क'क्राझार जिल्लानि दुरामारि हेखायफारा ओनसोलनि खमैबो 12 गामिनि थागिबिफोरा दैसानि सायाव गंसे दालां गैयैनि थाखाय हान्था मेला खालामनायाव गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांनो गोनां जाबोदों होनना गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो नांगोन दि बे दैसानि दालां लुफुंनांगौनि थाखाय थांनाय 2019 मायथाइयावनो सिगांनि बिटिसि सरकारनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङानो अन्थाइ खाम्फाखौ गायसंनानै होदोंमोन। नाथाय अन्थाइ खाम्फा गायसंनायनि उनाव बे दालां लुफुंथायनि खामानिया सोलिदोंमोनब्लाबो आथिखालाव दा बे दालां लुफुंनायनि खामानिया बन्द जानायाव दालां लुफुंनाया आद्रा जानानै दङ। बेनिखायनो आद्रा जानानै थानाय बे दालांखौ आबुं खालामनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ खावलायदों। बाक्सा जिल्लानि सदर टाउननि मसलपुराव दिनै बिटिआर सरकारनि इउपिपिएल बिजेपि जिएसपि जथायै बोसोरसे सरकार खुंफुंलांनायनि सायाव सावराय जथुमा खुंफुंदों। मख'नो नांगोन दि बे जथुमायाव बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' लोगोसेनो बिटिआर सरकारनि इएम गासैबो बिथांमोना बाहागो लादों आरो जिएसपि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों।